आबैनि बिसनायाव उन्दुनो मोजां मोनदों नोङो आबौ? आयै आबौ सना, आबैनि बिसनायावनो नों सानफ्रोमबो आंजों उन्दुनो फैबाय थादो आबौ। आयु गथ' फिसायाबो नायलाय आयै, नोंनि रायलायनायखौ बुजिदोंसो ना मादोंसो हनै मिनिगुलायबाय। बुजियाबाना आबौ, आबैनि फिसौ नालाय आबैनि खोथाखौ खोनानानै मिनिखागोनथ' आरो। आंनि फिसौआ आं बायदिनोखा, मोखांफोराबो दुलुर दालाद आबौ सना। नंमारगौ आयै, बाबाखौ बोरैबा मोजां नायबाय थाबाना नों बायदिसो नुमारलायलाङो। नुथों दे नुथों, आंनिनो लाथारदों आबौ फिसाया। आयै गोदोना खायलें खालामनायदों माथो। खोनादों आबौ नोङो खोनादों सना? नै बिहामजो, गोदो जोंनि आइ आफाया बुङोमोन, फिसौ फिथाइफोरा बिबैनि नङाब्ला बिबौनि सानैनि गेजेराव सासेनि महर लाथारनांगौनो। मानो आयै, मा जायो बिदिब्ला? आयै, बाबाया रायलायदों? औ, दालाय एसे एनै माथो ओंखारलांबाय थाखासिगोन दा बिनि। नै बिहामजो, फिसौ फिथाइफोरा बिबैनि नङाबा बिबौनि मानो महर लानांगौ? बिबैनि नङाबा बिबौनि सानैनि गेजेराव सासेनि महर लाब्लानो गथ'फ्रा गिदिर मानसि जानो हायो, खाफाल गोनां जायोनो, माहाजोन जायोनो, बेफोरबायदि होननानै गोदो आइ आफाया बुङोमोन। ए, आंलाय मोनथिथारा। मा खालामदों दे? अ सोरांस्रि, फै जिराय फै। जेबो खालामाखै, ओरैनो दङ, फै जिराय फै। जागोन दे। सोरांस्रि बेरायनो माबाफोर खामानि लानानै फैदोंमोन नामा? राजा फिसाखौ नायनो। नै बिबैनि बिसनायाव उन्दुनो मोननानै बिहा मिनिगानोनो रोंला मिनिगासिनोसै। आयै बाबा सनिया साननैसोआनो गब्ल'थारबाय माथो। दे नोंसोरो जिरायथ'दो सोरांस्रि, आं साहा फुदुंना लाना फैनि र'। नाङा दे ददे, बानायनो नाङा। आं न'आवसो लोंनानै फैखादों, ओरैनोसो राजा फिसाखौ नायनो होननानै फैदों आं। ओमफ्राय राजा फिसानि मुंखौ गोदान दोनफिनगोन होननाय खोनादोंमोन आङो। औ आयै, नोंना फिसौनि थाखाय माथो मुं सायख'खो? औ, आंनि फिसौनि थाखाय आं मोनसे नाम सायख'दों, आरो बे नामानो आंनि फिसौनि नाम जाथारनांगोन। सोरांस्रि, आंनि आबौ फिसानि नामखौ अखोरां दोननो नागिरबाय आङो। मोजां ना? अखोरां? खोनानोथ' मोजाङानो नांदों, दोनजायो। औ बिहामजो, अखोरां मुङा जोबोद मोजां, बेनो थाथोंसै आंनि फिसौनि नामा। बिदिनो जाथोंसै दे आयै, नोंनि हास्थायनाय बायदि। आयु, गथ'आ आंखौ सिनायदोंदां, नायलाय हनै आंखौ मादै नायनानै मिनिस्लुस्लु जाबाय थादों। औ बाबा अखोरां, बे नोंनि सासे मोजां आन्टि। बाबा सना, बे आन्टियासो गावनि बेसेन गोनां सनाखौ फाननानै नोंखौ बासायबाय बाबा, बे नोंनि आन्टि दे। जाबायसै दे ददे, बाराद्राय जाबाय बुंनाया। अखोरां बाबा, थादो दे सना, आं नोंखौनो नायनो फैदोंमोन, नों गिदिर देरबाय। आरो ना अखोरां बाबा, आं नोंखौ मालाबा नायनो फैबाय थागोन दे। नों दायो थादो दे सना दै, आं थांनोसै। दे ददे, आं थांनोसै। साबो लोंनांला आरो होमबा? नांला दे, मालाबा मोजां सम मोनसे लानानै फैसिगोन। दे आं थांनोसै। आयै थाथ', सोरांस्रिखौ आं लामा ससे दोननानै फैनि। आबौ सना अखोरां। सोरांस्रि, बिदिनो सम सम फैबाय थादे, आं मोजां मोनो। फैनोलाय गोसो जायोहाय ददे, दसे दसे बेरायफैनो गोसो जायो। दालाय बेरायनो गोसो जाबाबोलाय बहाथो गोसो बायदि मोनो। गोदो जोमै थानायावसो एसे एनै सान्थिसिन बायदि मोनोमोन आं गावखौ। दा जोमैखौ फाथैलाय बिसिखांहोनायनि उनाव माबा दाना न'खरनि गासैबो मानसिफोरानो आंजों एसे खोथायावनो हेबलाबायबाय थाग्रासो जाबायहाय। गोदोनि बायदिया नंलाहाय जोंहाय न'खराबो गोबां सोलायलांबाय। आंहाबो एखेसोहाय सोरांस्रि, आंबो दसे दसे नोंसोरनिथिं बेरायहैग्लांनो लुबैयो, माथो थांनोनो मोना, समानो मिलाया। नोंहा जेरै आंहाबो बिदिनो एखेहाय सोरांस्रि, आंबो गोसो जायो दसे दसे बेरायहैनो। दसे दसे ओंखारलांब्लानो आंहा बिखुनजो आंखौ मा होननानै बुङो, गोदोनि गोसो थोनाय सेंग्राफोरखौसो लोगो हमहैदों होननानै बुङो। बेबायदि बुंजायोब्ला माबायदि ओंखारलांनो देलाय, जेरैथिंबो जारलासोहाय। हनै नुवाखै जोंहा बिखुनजोआ बारहुंखा नामखौ फसायैनि गोदान नाम दोनथार होनांबाय। गोदान नाम दोननो मोननानैसो दा फिसौखौ बामदों, नङाब्लालाय बहा फिसौखौबो बामा नायफिनलाबो। बेबायदि खालामदोंमोनहाय। औहाय ददे, दाखालि नों फिसाखौ थुखैनो लांनाया जोंहा हौवाजों नांलायनानैनो आं नोंखौ थरखौनो खालामनाय जायासैहाय, गाज्रि दामोनसै। जेबो नंला दे,
दे थांनो न'आव थांफिनदो गथ' गोरलै गोनां दानो गाबगोन थांदो थां आं बेनिफ्राय हारसिं थांनो हासिगोन आयु दाउखा नोंलाय दासो दङ ना दहायनिफ्रायनो दङ मानो नांगौ आंखौलाय दे आं बेजों रायलायनो गोसो गैथारा आं थांनोसै दे थादो बे सोरांस्रि बाजारियालाय मानो फैदोंमोन जोंहानि न'आवलाय आयु दाउखा सोरांस्रियालाय नोंनि थाखाय मालानिफ्राय बाजारि जाखो सोरांस्रियालाय मा खिहरखांखो नोंनिलाय गावनि लोगोखौनो सोरबा बिदि बुंबाय बाजै नों जेबो मिथिया बेफोरखौ आंसो मिथिगौ आं मिथिनायखायसो आं बेखौ बाजारि होननानै बुंनो हादों नोंलाय मा मिथिगौ सोरांस्रियालाय मा दाय मावगौसै नोंनिलाय माथो आं जेबोखौनो नुहराखै बाजै नों मिथिनाय नङा आरो मिथिनो लुबैदोंबालाय खोनासं गोमथाया आंखौ दाना माने एसेनो रागा जोंग्रा जाखो गोमथाया दाना आंखौ फंसे खोथानिनो बुनो नागिरग्रा जासै मालाबा सिखा नङा मालाबा रुवा मालाबा गन मालाबा बायदि लानानै आंखौ माने इसेबां बुनो होसोग्रा जाखो मिथिगौ नोङो बे गासिबो सोरांस्रि बाजारिनि थाखायनो जादों सोरांस्रिया आंनि हुवाजों सानफ्रोमबो रेस्टुरेन्टाव थांनानै लाइन मारिहैबाय थायो साहा लोंहैबाय थायो मिथिगौ दा बिनि गोदै रायलायदाव खालामनायावनो आंनि गोमथाया आंनि फारसे अननायानो गैला सोरांस्रिनि फारसेसो सानग्रा जाबाय सोरांस्रिनि थाखायनो आंनिफ्राय आंखौ दाना बुनोल' नागिरसै मोनसे खोथानिनो सोरांस्रिया बिदि जाथावगौ जानो ओहो आं बे खोथाखौ माब्लाबाबो फोथायनो हाया फोथायनाय नंखाया नोङो खि अरलायहां लोगो नालाय फोथायनाय नंखाया र' आंनि बुंनायखौ फोथायाखैना मालाबा नोंनि फावखौ सिख'ना लाजाबासो मिथिगोन नोङो अब्लासो फोथायगोन आंनि खोथाखौ दाउखा बाराद्राय बुंबाय नोङो आंनि आखला गाज्रि होननानै हुवाजों बुनो होसो जायो होननानै बुंनानै लाया मानो बाजै अब्लाबो नोङो माने गावनि बिबोनांखौसो गाज्रि होननानै बुंबावगोन हा नोंनि लोगोआसो नोंनि थाखाय सैथोबाव आंसो गाज्रिबाव आरोना हाय आं जेबो मिथिया मोनसे खोथा खोनासंबा बाजै मा दे बुं आंनो हाफाक नांगौ मा होनदों आंनोबो सम्पत्ति नांगौ आदाया जेसेबां हा हु मोनदों बेसेबांनो आंनोबो नांगौ आंलाय हानि बिगोमा जाखो ना आंलाय न'नि मालिक जाखो आंनिया बुंनो आं मिथिया बेफोरखौ नोंनो हा नांगौ नोंमानि सिगाङाव बुंहै नोंदानि सिगाङाव बुंहै आंनोलाय मानोथो बुंदों मैया आइना बिखाबाय आंनो आइया होआ होननानै बुंदों नोंमाया होआ होननानै बुंदोंब्लालाय आरो मानोथो आंनाव बिबावखो नों आदानो खोन्थानानै हो आंनो हाफाक नांगौ नङाबा खोथाया बोरैबा जागोन सोलाबाखैहाय आं बेफोरखौ रायलायनो मा नांगौ मा नाङा नोंहा खुगा गैया नामा नोंनि थाखायनो आंनि फिसालानि नाम दोननायावबो नांलाय खमलाय जादोंमोन नोंनि थाखायनो आंनि फिसालानि नाम दोननाया थेर बेथेर जादोंमोन नोंनि थाखायनो गासैबो जाजोबदों आरो दा बेयो बायदि बुंफैबाय थानानै न'खर गरम खालामनो दासान जोंनिखौ बेबो बाजारिसो सोरांस्रियानो बाजारि नालाय बिनि लोगोआबो बाजारि जाखानांगोन बाजारि अब्लासो सानैजों बिलोगो खालायनो हागोन दा बाजारिया साला बेबो आयु बे अलंबारालाय मा हारसिं जिरायनानै थाबाय थाखो बेहाबो फाथैलाय बिसिखांनानै मानसियानो गोदाव सोराव जाथारबाय र' बेजोंनो रायलायहैनि आं अलंबार मानो फैदों आंनि सेराव आयु दाखालिनि रागायानो जोबथाराखै नामा नोंहा दाबो बहा थांनो गोसो सिरि थां आंजों रायलायबाय थानाङा बिदि नङाहाय अलंबार हामाहाय मा बिदि जानो आं नोंजों माबिसो खोथा रायलायनो सानदोंमोन मानो गसंखो दाबो नोंहा आंनि सायाव रागायानो जोबथाराखै रहाय मा अलंबार नोंहाबो हिनजाव गैखाला आंहाबो हुवाजों गारलायनाय बायदि जानानै दङ बिनिखायनो आं नोंजोंसो माबि रायलायनो सानदोंमोन फाग्लि जादों ना माथो बेफोरबायदि खोथा रोंबाय थानो नङाहाय अलंबार रागाखौ एसे खमायना रागा थाबालाय नोंजों माबायदि रायलायनो हानांगौ जाखो आंलाय एसे नर्मेलाव फैलाय बा दाउखा हुवा फरायनो जायगा मोनासै हा हुवा फरायनो जायगा मोनाखै नोंलाय मानोथो फैदों बेयावलाय जोंहा गोदै गोबाब खोथा रायलायनो नागिरनायाव मानो फैदों नोङो थां बहा थांनो गोसो ओइ अलंबार दाउखाया नोंखौ माबाफोर डिस्टार्ब खालामगासिनो नामा ओइ गोमथा नोंना मोसौ गैया माबायदि जाखोब्रा मा फाल्थु खोथा बुंबाय थादोंलै आंखौ मा बुंदों बे लाजिनोबो रोङा बे गोमथाया गावहाबो अननो रोङा हिनजाव होननानैबो साना हिनजावा मालायजों एसे लाइन मारिनो नागिरब्लाबो मावजि गोसोम बारस'नाय बायदि बारस'फैबाय थायो बियो खोनादों मा बुंदों नोंनि हिनजावा आंखौ बरायनो नागिरदोंलै आइदैलाय होद गोमथा
मा खालामो मा खालामा मा जायो जाया जाबाय थादोलै आं मिथिलालै आं फैबाय लाजिया लाजिया हुवा बरायनो लाजिया गावखौनो मा मोनखो सिख्ला गोरलैसो मोनखो ना माखो दाउखा गोसोमनो आंनि गोसो गैया